बानायनांगौलै 이거 거더라? थांबानो सोलिगोनदां खोन्थादे नों नायरा सोलाय दाङालै बिदिखौ आं ओमफ्राय बेसेबां जागोन सोंलाय 200씩 나오나? हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बिबार अफिसियेल चेनेलाव आरोबाव खनसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाफिनबावनाय जाबाय आरोना दिनै जों बाजाराव बेरायदों आरोना बिस्थिबार बाजार माने दिनै क्रिसमास लास्ट बाजार बिस्थिबार जोंनि एरियायाव आरोना बेयावनो माबायदि मानसि जादों माबायदि मानसि जायाखै नोंथांमोननो शेयार खालामनो भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना नोंथांमोना इन्टारेस्टेड बा भिडिअखौ जोबजासिम नायफालांबाय थादो आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा जाहाथे साबस्क्राइब लाइक खालामना होयो बिदिब्लाथ' भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर नै जों दा क्लास गनानै बेरायदों आरोना दिनै बर'दिन लास्ट बाजार नालाय क्रिसमास लास्ट बाजार 20 টাকা পোৱা 1 টাকাই উঠিব माइफ्रा बिहिरब्रा हावजों हाबनो मानसिफोराना बिराद बिहिर Hey bro. Wah, bira maksud. बानायनांगौलै 이거 거더라? थांबानो सोलिगोनदां खोन्थादे नों नायरा सोलाय दाङालै बिदिखौ आं ओमफ्राय बेसेबां जागोन सोंलाय 200씩 나오나? होमबारा एफारादि जावनो नाङाबा आंकोल सोर मा बायना नायनो आरोना लोगोफोरनि बिराद भिर दिनै लास्ट क्रिसमास बाजार एकदमबारे गासैयावबो बुंफबजोबनाय नायबाय था माबायदि भिर मानसिनि बे बेंटल बाजार आरोना जों दा सेन्देल दखानाव फैबाय नै ओइ जुथा देखा जुथा जुथा क्या बोला जुटा जूते कौन सा मॉडल चाहिए क्या क्या मॉडल है तेरे पास जल्दी बाराय हाद्रि फाते गासिबो जुथा गोजा नै जों एसे नायनोसै जों बायखाया नालाय क्या मॉडल है ये एडिडास एडिडास का जॉर्डन का है जॉर्डन माने बाप रे बाप सेकंड कॉपी है जॉर्डन का ही है फिर भी जॉर्डन का है ना सेकंड नहीं है थर्ड वो थर्ड कॉपी होगा लास्ट कॉपी होगा जों फसायासै आरोना दा दस्रायाव फैफिनबाय लोगोफोरनि एकदमबारे नै गासिबो माबा फाननायदों गावनि सेन्देल फसायनाय मालखौनो मोना आरोना जों ट्राभेल गिदिं गिदिं मोनासै जों दा दस्रायाव फैलायबाय आवड़ाव फैबाय जों एसे लोगोफोर दा ओइ स्पेक देखना है मिलेगा कि नहीं इधर स्पेक थांला स्पेक नायदों स्पेक बेंगल लांनायनि प्लेनिं लागासिनो जों बेंगल वेस्ट बेंगल मुसारि Oi. Oi, Bà.
Bái tha. Ơi nơi. Nâng thu bốc là vậy. जों गेजेर फैबाय दा एसे बिहिरनि आउटआव फैबाय आरोना लोगोफोरनि बेंटलनि एकदमबारे दखानफ्रा फिलाब गोजानै हाय ब्र गोजौ एकदमबारे बिसोरबो लागासिनो नामा मोनसे लानाय बा बाजार ओइ भाइ गुमाय ओनसोलाय बेंटल बाजारावनो आन्दाय नोंसोरखो थ' बायना गालामालायला जों एकथ' मानसि बानायग्राफोर एसे Start देखो start QC jeans गैयालै गासैयावबो नै और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।